तेने थांनाय 2 तारिख मार्च सिनि जे महाराज भारत सरकार त्रिपुरा सरकार जे सिनि त्रिपुरानि मानथायना जे चुक्तिपत्र खालामनानै बुंनो ती ताबा अन्य राजनीति दलक अपप्रचार खालायो जे सिनि महाराज बुवाग्रा आगा माने मोनजाहा सिनि ब्रकनो बो मानजिया होनो जे सामानि करनो जिया जों जतबो सियो जे आगा 1984 साल द्रैयो जे एडिसि मानमानि सिबुबो अन्य राजनीति दलक सा बो मानजिया बो मिठा होनो जे सामानि जों मानहानाबले एडिसि न चुक्ति खालामना मानहाबले ताबो ठीक जेरकम सिनि जे ताबो एग्रीमेंट खालामनाय महाराज बो जों माननाय लाइसें बुना माना सेन नांनाय खिन्था लाइसें बिनि बायनो अन्य राजनीति दलक अपप्रचार थाइबो बिसता खालायदि जों माननाय सिनि मानथाय सुरो बुवाग्राना नायखयनो बायनो जों जतन अलरेडी सा आगा तिनि फाइस समाज फायमानि जिया तिनि सिनि 39 मननि मन कन्स्टिट्यूशननि वाइटिएफ बाय सुंसाजाक डोर टू डोर कैम्पेनिंग जे सेंट्रल बाय सिखायजाक 5 दिननि जे जों रुमैरोजा 5 दिन डोर टू डोर मार्क फायनायनि साजा और डोर टू डोर कैम्पेनिंगनो जों तिनि सागबारि पंचायत खालायदोंग अ जागा 5 मानजाक फायजाक तिनि एक्स कैंडिडेट थांनाय जे 39 मननि विधानसभानि जे बाटायनाय तिनि एक्स कैंडिडेट सार धनंजय त्रिपुराबो 5 मानजाक फायजाक ते त्रिपुरा मुखनि बररावबो 5 मानजाक फायजाक ते TWF ते YTF नि वारियरबो गोबांमा बर जों ताबो जे तिनि जे थांनाय फेब्रुवारि मार्च मासनि 2 तारिख जे एग्रीमेंट साइन दंमोन अ साइन दंमोन जों ताबो प्रटेक्टर नव थाङैनो जों जे बुवाग्रा दिल्ली थाङै जे होम मिनिस्टार अमित शाह मानलायै जे तिनि जे एग्रीमेंट दंमोन जे कयेकटा लैंड लैंग्वेज एवं पलिटिक्स एंड तेबो गोबांमा दंगो अबति दंनो जों ताबो पारानि बररावनो साय बुजोगनानि बागै तुमन बाय CPM कांग्रेस BJP नि गोबांमा बरराव ब्रंनो उल्टा फाल्टा सायनो तिनि जे एग्रीमेंट सिगनेचार दंमोन अबति दंनो मानजागिया हनै सागो अ मानजागिया नै सामानि दंनो जों तेबो ब्रंनो जे तिनि जे एग्रीमेंट मानजाक जे एक रंजाक साय रंजाक बति दंनो जों ते वाइसा ब्रंनो साय बुजोगनानि बागै जों ताबो जतने नव थाङै दंगो आसोगनो हामबाय ते सिनि लगे गोबांमा बरबो दङ ते यां सिनि YTF जे जुब संगठन दंबाय जे थांनाय 2 तारिख मार्च बुवाग्रा एग्रीमेंट खालामनानै भारत सरकार त्रिपुरा सरकारा तैयो जे विभिन्न पलिटिकल पार्टी जे अपप्रचार खालामनानै बरो जे जों सिनि बरफनि द्रियो जे मो सटिक मखौनो मिथायानैसो बरफनि दे सहाय माने आरो नक बनो जे बुवाग्रानो बुङै अपप्रचार खालामनानै मंजे सनिना नकता पाइतो दिखले बेदे कारण हम तो सिनि एग्रीमेंट अलरेडी भारत सरकार त्रिपुरा सरकार से सयरले जाक दङ बिनिमाय जतो नसों साबले माने बरफने करona बिसेस थाखाय बरफ तो आइबसनाय तो नुबो तो लगिर दिसले हा इना तैगा